थांखिनि थाखाय नागिरनाय आयदाखौ लानानै गथ' आरो लाइमोनफोरनि जौगाथाय हाबाफारि खुंफुंदों। बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनआ बाहागो लायो। BBSनि बानजायनायाव जोंनि लाइमोन गांखंफोरा दिनै गासैबो लाइमोन गांखंनि गासैबो एरियायावनो मोनसे चिल्ड्रेन एन्ड युथ डेभेलपमेन्ट प्रग्राम बानायदों। बे चिल्ड्रेन एन्ड युथ डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा साफ्रोमबो ख्रिस्टियान जोहोलाव आरो उन्दैसा गथ'साफोरखौ स्पेसियेलि बिब्लिकेल टिचिं आरो मरेल टिचिंखौ होनाय जायो। आरो बे बिब्लिकेल टिचिं आरो मरेल टिचिंनि गेजेरजों समाज बेबस्था, रांखान्थि बेबस्था आरो गावनि जिउ खांनाय बेफोरखौ आब्रुथि गोनाङै माबोरै जिउ खांनांगौ बेफोरखौ फोरोंनाय जायो। आरो बे बाहागोआव बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों आरो धन्य मोनदों। खायसे धोरोमफ्राव बेबायदि हाबाफारि खुंनायखौ नुनो मोनासै। बयहाबो धोरोमा गावबा गाव मोनसे नेमखान्थि दङ। बे नेमखान्थि बायदि खामानि मावलाङो। स्पेसियेलि ख्रिस्टियान समाजाव मरेल टिचिंखौ खोब स्ट्रंलि मोनसे एजेन्डा हिसाबै लानाय जायो। गतिके गुबुन गुबुन धोरोमावबो निस्सय बेखौ लायो खोमा, लानाय आं बिसेसभाबै बिदि मिथिया। अब्लाबो मरेल टिचिंआ जोंनि धोरोम बेबस्थानि गेजेरजों थानांगौ, बेखौ आं लुबैयो। आङो बुंनायनि सिगां मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनबाय। बे जायगायाव जोंखौ दिन्थिनो थाखाय फैनायनि थाखाय। बिसेसकै जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो दानि देरबोनाय गथ'फोरखौ बै जायफ्रा मोजां सोलोंथाइ लानानै जोंनि हारिनि थाखाय, जोंनि देशनि थाखाय मोजां मावनो ओंखारदों, बे थांखिखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। मानो होनब्ला गोबां लाइमोनफ्रा नैबे दानि बोथोरखौ, दानि जाथायखौ नायनानै ओरैबायदि माने डेन्जाराव फैबाय, माने गावनि लाइफखौ, गावनि थांनानै थानायखौ बिथांमोना थांखियाव लानो हायाखै। जोङो बिनि थाखायनो माबोरै जोङो बिसोरखौ फोरोंनानै, माबोरै जोङो मोनसे मोजाङाव लाखिनानै जोङो बिथांमोननि गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन, जोङो बे थांखिखौ लानानै जोङो खालामगासिनो दं। सानबेसे हाबाफारि लानानै मा आयदाफोरखौ लानानै खुंनाय जादों? जोङो बिसेसकै बे प्रग्रामखौ जोङो सानबानि थाखाय खालामदों। थांनाय 9 थारिखनिफ्राय दिनैनि बे 13 थारिखआ जोबथा जोंनि मोनसे दिन। आरो जोङो बाव बिसेसकै आं दहाय सिगाङाव बुंनाय बायदि बिथांमोनखौ जोङो जि थांखिखौ लानानै खालामदों, बिथांमोननि थाखायनो जोङो नैबे प्रग्रामाव बिसेस जोंनि जि आयदा, बे आयदायानो जाहैबाय थांखिखौ नागिरनाय। बिथांमोना बबे थांखिखौ नागिरोबा थांनानै थानायाव गावसोरनि फिउचारखौ दाखांनो हागोन, जोङो बिनि थाखाय बिसेस बे नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गोजौ लेभेलसिम जायफ्रा कलेज फरायबाय बिथांमोननिसिम लानानै जोङो बे प्रग्रामखौ खालामदों आरो जोङो बोसोरै बेखौ खालामो। धोरोम बिथिङाव मा फोरोंथायफोर होनाय जादों? दा बे बिथिङाव जोङो जोंनि जि आयदा दङ, थांखिखौ नागिरनाय, बेयाव गोबां आयदा दङ। आङो बेखौ बुङोबा फोजोबनो हानाय नङा। बेनिखायनो बिथांमोननि फरायनाय, बिथांमोननि जि थांनानै थानायाव नोङो माखासे समाजाव जोंहा आयेन खान्थिफोर दं, बेजों मानिनानै सोलिनाय, आरो देहायारि हिसाबै थांनानै थानायाव जि जानाय लोंनाय गाज्रि मुवाफ्रा एफेक्ट होयो, नै बेफोरखौ लानानै माने गोबां दं। आरो जोंनो मानसि जाथिया मा गियान नांगौ आरो मा गियानखौ लायोबा जोङो गासै समाजाव थानानै, धोरोमाव थानानै, जाथियाव थानानै अनलायनानै थांनानै थानो हायो, जोङो नैबे आयदाफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो फोरोंगासिनो दं। नोंथांनि हाबाफारि खुंनायाव माखासे आलासिफोर लिंहरनाय जादों नामा? जोङो एक्सुवेलि लिंहरदों, आलासिखौ लिंहराखै नङा। बिसेसकै गाहाय आयदानि थाखाय जोंहा दिनै बिसेस जोंनि जि जोंहा धोरोम दङ, जोंनि ख्रिस्टियान धोरोमनि जाय जोंनि बिसेस बेक्तिफोर जोंनि इसोरनि गोथार रावनिफ्राय खोन्थायो,
बे थांखिखौ लानानै बिथां जोंनि बिबिसिनि मान होजाथाव जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मनिन बसुमतारी बिथाङानो जोंनि गाहाय आलासि आरो बे सिडिपिनि डाइरेक्टर हिसाबै जोंहा पेरिस बसुमतारी बिथाङा डाइरेक्टर हिसाबै दं आरो लोगोसे बिसेस दिनै जोङो गोबां बिथांखौ लिंहरनो हायाखैबाबो जोङो बिथांखौ खबर हरदोंमोन मानगोनां जोंनि बिटिआरनि EM सार जोंनि रनजित सारा बिथाङा मिन्थिहैनाय लोगो लोगो बिथाङा फैनानै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि गासैखौबो बिथाङा नायफैदों आरो बिथाङा गोबां जोंखौ सापर्ट खालामदों बिनि थाखाय सारनिसिमबो हामबाय होननाय थादों। बे नोंथांमोननि बे मावथांखिनि गेजेरजों दिनैसिम बेसेबां जाफुंसारनो हाखो? बुंनो थाङोब्ला जोङो एसे सिगां नोंथांमोना हयथ' बेखौ खोन्थानो हागोन। आङो थांनाय बोसोरावबो बुंदों जोंनि जाय बे CYDPजों जाफुंनाय मास्टारफोरखौथ' जोङो साननो हाला टिचार्सफोरखौ आरो गोबां बिजनेस थिखादार मावनायफोरखौ जों माने बेखौ आं हिसाब होथ'नो हानायला गोबां दंसै आरो दा जाय रिनय बसुमतारी आङो थांनाय बोसोरावबो बुंदों प्रतिदिन बे निउसनि बिथाङा दा मिडिया हिसाबै मावनांगौ आरो दहायसो एसे सिगां जाय सानै व्यक्तिफ्रा APC बिसोरो पास खालामनानै बिसोरो मोजां मोनसे पदआव मोनदों दहाय बिथाङानो साखि होदों आंनि खोथा नङा बियो नैबे CYDP बे थांखियाव आङो फैनानै आङो साक्सेस जादों होननानै बिथाङानो गावनो स्वयं बियो साखि होदों। बेबादि फिथाइया आरो बेबादि जाफुंसारनाया जोंनियाव नैबे CYDP चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्रामजों जोङो बे फिथाइखौ मोनगासिनो दं। सुबुंफोरखौ मा मेसेज होगोन बेनि गेजेरजों? आङो बेखौनो मेसेज होगोन जोबनायाव बिसेसकै बाव धोरोम नायालासे बिसेसकै जोङो ख्रिस्टियान हिसाबै जोङो बे प्रग्रामखौ खुङो नाथाय जोङो बाव गासैखौबो वेलकाम खालामो गासै धर्मआ बाव फैनो हायो सोलोंथाइ लाफैनो हायो आरो गासै जाथिया बेखौ सोलोंनो लाफैनो हायो आरो जोङो खावलायगोन जोंनि गासै बिबिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जोंहा ख्रिस्टान हिसाबै दिनि मिसनफोर दङ आरो गुबुन गुबुन गिर्जाफोर दङ फोथायारिफोर दं गुबुन गुबुन धर्मनि जोंहा बेबादिनो फोथायारिफोर दं एनसिफोर दं मुस्लिमफोर दं जोङो बुङोब्ला हिन्दुफोर होननानै बुङो बिथांमोनाबो बे गथ'फोरनि थाखाय बेबादि प्रग्रामखौ खालामनाया मोजां जों जेरै खालामदों जोंनि गथ'फोरखौ लानानै बियो गावनि धर्मखौल' लानानै नङा बिसिनि फिउचारनि थाखाय बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि बिमा बिफाफोर जोंनि गासै गुबुन गुबुन धर्म ससाइटि जोंनि समाजनि लिडारफ्रा नैबेफोरबादि प्रग्रामखौ सिन्था खालामनानै जेन' सम लानानै खालामलाङो गथ'फोरनि फिउचारनि थाखाय आङो बेखौ दिनैनि मिडियानि गेजेरजों आङो खावलायहरो।